खुलुमबाय बे समाव दङ बडलेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअ आं खोमथागोरा गयारि। खुलुमबाय बे समाव बडलेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअ आं मिथिका नार्जारि। दिनैनि गाहाय रादाबफोराव दङ। हरमित सिंहआ आसामनि गोदान डिजिपि महरै बिबान रुजुनबाय। एक्साइज बिफाननि सेक्रेटारि इन्द्रशर कलिताया आयनिख्रुइ 200% बांसिन धोन थानायनि अजदाव हमजादों। बजालियाव गं 8 ट्रेक्टर, गंसे डाम्पार, गंसे जेसिबि जब्द। रङियायाव बास डाम्पारनि गेजेराव जाब्रथाय, 7 जखम। आयेननि बेरेखा फालांगि खालामनाय जुनारफोरनि अंग जब्द खालामनो हादों। महाकुम्भ मेलायाव आसामनि 2 आइजोआ गोमादों। नारसिननानै धोरोम सोलायहोनाया दायनिगिरिब्लाबो बुथारनाय, दाखाथि आरो जिनाहारि बायदि गोब्राब नङा फोरमायदों जौसिन बिजिरसालि। डनाल्ड ट्राम्पआ टेलिफनाव नरेन्द्र मदिजों सावरायहरदों। दानिया फैदोनि आबुं रादाबाव। आसाम पुलिसनि डाइरेक्टर जेनेरेल सुंदयै डिजिपि ज्ञानेन्द्र प्रताप सिंह जिपि सिंहआ आसाम नागारबाय। गोलाव सम 34 बोसोर आसाम पुलिसाव सिबिथाय होनायनि जिपि सिंहआ डिजिपि महरै बुधबारखालि जोबथा सानमोन। बुधबारखालि गुवाहाटीआव आसाम पुलिसआ बारग' डिजिपि जिपि सिंहखौ पेरेडनि जोहै बिदाय होयो। रायजोनि मोनफ्रोमबो जिल्लानि एसपि, रायजोनि नखर बिफान, आसाम पुलिस गाहाय मावख'नि गोजौ थाखोनि मावख'गिरिफोरजों लोगोसे मैयानि फेयारवेल पेरेडनि हाबाफारियाव बाहागो लादोंमोन। मख'नो गोनांदि थांनाय 2 बोसोराव जिपि सिंहनि दैदेननायाव आसाम पुलिसाव गोख्रों सोलायनाय नुनो मोन्दोंमोन। बबेखानि आसामा आंनि खामानिनि रायजो, आसामनि सुबुंफोरखौ जेब्लाबो गोसोखांगोन होननानै जिपि सिंहआ गावनि बिदाय बिबुंथियाव बुंदों। जिपि सिंहनि बिदाय फोरबोआव आथिखालनि गोदान डिजिपि हरमित सिंहआ बिबान लानायनि सिगां इमोसनेल जानायखौबो नुनो मोननाय जादों। बेनि उनाव हरमित सिंहआ आसाम पुलिसनि गाहाय मावख'आव बिबान लाथ'नाय डिजिपिनि बिबान लायो। जर'खा पुलिस गाहाय दिथागिरि हरमित सिंहआ उलुबारियाव थानाय आसाम पुलिस गाहाय मावख'आव रायजोनि बिबान आजावथ'नाय डिजिपि महरै बिबान लायो। एक्साइज बिफाननि सेक्रेटारि इन्द्रशर कलिताखौ एरेस्ट। सीएम भिजिलेन्सआ इन्द्रशर कलिताखौ हमदों। आयनिख्रुइ बांसिन दोहोन थानायनि अजदाव सीएम भिजिलेन्सआ इन्द्रशरखौ हमदों। मख'नो गोनांदि इन्द्रशरनि हेंथायै सीएम भिजिलेन्सआव 02/2024 नाम्बाराव मोनसे केस रेजिस्टार खालामनाय जादोंमोन। माखासे सान सिगां गुवाहाटी नोगोरमानि सुन्दरपुराव थानाय इन्द्रशर कलितानि एपार्टमेन्टआव सिग्रोमनायबो जादोंमोन। रिपर्ट बायदिब्ला नोगोरमानि बेलतला पेटाफारायावबो इन्द्रशरनि गेदेर एसेसफोर दङ। उजान बाजार जु र'डआव गेदेर बिल्डिं लुदोंमोन इन्द्रशरा। बिनि बेंकआव 2 लकारनिफ्राय गोबां गहेनाफोर जब्द खालामनाय जादोंमोन। माखासे हादराव दावबायनायनि डाटाबो मोनदों सीएम भिजिलेन्सआ। इन्द्रशरा फिसाजोनि हाबाखौ 7 स्टार हटेल ताजआव खुंदोंमोन। बेखौ लानानै 2024 मायथाइनि एप्रिल दानाव सीएम भिजिलेन्सआ इन्द्रशरखौ खेबनै जेरा खालामदोंमोन। इन्द्रशरनि गासै सम्पथिया एबा धोना आयनिख्रुइ 200% बांसिन होननानै गोख्रों अजद सिखांदों। नायबिजिरनायाव इन्द्रशरनि हाजोबादि सम्पथिखौ मिथिनानै मोन्दों। मख'नो गोनांदि एक्साइज बिफाननि सेक्रेटारि इन्द्रशर कलितानि सायाव बिफानारि नायबिजिरनाया सोलिगासिनो दङ। बजालि जिल्ला एडमिनिस्ट्रेसना पाठशाला लामायाव ट्रेफिक रुल सिमफायग्रा गं 8 ट्रेक्टर, गंसे डाम्पार, गंसे जेसिबि जब्द खालामनो हादों। बजालि जिल्ला खुंथायनि इनफर्समेन्ट डिपार्टमेन्टआ जब्द खालामदों ट्रेफिक रुल सिमफायग्रा बै गारिफोरखौ। रिपर्ट बायदिब्ला थांनाय साननैसोआव पाठशाला लामायाव नम्बर प्लेट गैयै अभारल'ड ट्रेक्टर, डाम्पार आरो जेसिबिफोरा ट्रेफिक रुलफोरखौ सिमफायगासिनो होननानै जायगानि सांग्रां सुबुंफोरा अजद होदोंमोन। बे अजद बायदियैनो इनफर्समेन्ट डिपार्टमेन्टआ आरो जिल्ला खुंथाया अपारेसन खालामनानै बै अजद गोनां गारिफोरखौ हमदों। बबेखानि जब्द खालामनो हानाय गं 8 ट्रेक्टरफोरा नम्बर प्लेट गैया आरो जेसिबिआबो 2 बोसोरनिख्रुइबो बांसिन समनिफ्रायनो टेक्स होआखैमोन होननानै अफिसियेल सुलुङाव फोरमायदों। रङियानि भारत भुटान सिमा ओनसोलाव मोनसे गिख्रंथाव लामा जाब्रथाय जादों। बे लामा जाब्रथायाव 7 सुबुङा जखम जादों। मिथिनो हानाय बायदिब्ला रङियानिफ्राय तामुलपुर फारसे थांगासिनो थानाय AS 25 FC
3666 रेजिस्ट्रेशन नाम्बारनि डाम्पारा गुवाहाटीनिफ्राय रङिया फारसे फैनाय AS 14C 4182 नाम्बारनि बास गारिजों मोगा-मोगि सौग्रावलायो आरो गंनैबो गारिया राजा लामा सेरनि जाम्फैयाव गलाङो। बे लामा जाब्रबथायाव सासेनि दावबायारिया जोखोम जायो होननानै खौरां मोन्दों। नाथाय सासेबो सुबुंनि जिउ गोमानायनि रिपर्ट मोननो हायाखै। उननि समाव जखम जानाय गासैबो दावबायारिफोरखौ बोखांनानै फाहामथायनि थाखाय देहा फाहामसालियाव एडमिट खालामनाय जायो। बबेखानि गोब्राब खुवा खुनायनि जुनैनो बे लामा जाब्रबथाया जानो हागौ होननानै सन्देह खालामनाय जादों आरो बेनि सायाव नायबिजिरनाया सोलिगासिनो दङ। नगाव टेरिटरियेल डिभिजननि इस्टार्न वाइल्ड लाइफ डिभिजन आरो नगाव पुलिसआ गोख्रों सिग्रोमनायनि गेजेरजों बुधबार बेलासि समाव नगावनि गाटियाटली ओनसोलाव जुनारफोरनि गोबां अंग जब्द खालामनो हादों। अंगफोरनि गेजेराव मोसानि आसुगुर, सैमानि हारा आरो मैदेरनि हाथाइ बायदिफोरखौ जब्द खालामनो हादों। बे फालांगि खालामनायजों लोब्बा थानाय साथाम सुरां सिखारिखौ पुलिसआ खायो। बिसोरखौ कार्बि आंलंनि अमर हुनसे आरो प्रवीण सांमा नगावनि महेन्द्र बरगहाय होननानै सिनायथिनाय जादों। दासान्दि दायनिगिरिफोरनि बेरेखायै आयेननि गेजेरजों नायबिजिरनो गोख्रों राहा लानायबो जाबाय। बेनि अनगायैबो सोरखारि मावसुमाफोरा मेघालयनि लामायाव आसामनिफ्राय बांलादेश फारसे मोसौ फालांगि खालामना लांनायखौ नोजोर होना गोख्रों सिग्रोमनायखौ नुनो मोननाय जादों। मिन्थिनो मोननाय बादिब्ला फालांगि खालामनाय जुनारफोरखौ बांलादेश सिमासिम जिरां मैरां आरो सोनाब खासि हिल्सनि NEC रड बायदि लामाजों बारहोनाय जायो होननानैबो सुलुङाव फोरमायदों। उत्तर प्रदेश राज्योनि प्रयागराजआव दासान्दि सोलिगासिनो थानाय महाकुम्भ मेलायाव आसामनि सानै आइजोआ गोमानाय जाथाया सोराङाव फैदों। गोमानाय आइजो सासेखौ तिनसुकिया बड़हाबजारनि लीला देवी आरो सासेखौ बिश्वनाथ सारियालिनि मन्जु देवी आगराल होननानै सिनायथिनाय जादों। मिथिनो मोननाय बायदिब्ला गाव गावनि नखरनि सोद्रोमाफोरजों महाकुम्भ मेलानि गोथार अमृत स्नान खालामनायाव बाहागो लानो बिसोरबो थांफादोंमोन। बबेखानि लीला देवीनि नखरनि सुबुंफ्रा बबेयावबा मोनोब्ला आइजोनि खौरांखौ हरनो 8472008333 आरो 9435562222 जानबुं नाम्बाराव जगाजग खालामनो बिथोन होनाय जादों। सोरखौबा जर जबरदस्ती आरो नारसिननानै धोरोम सोलायहोनाया दाय गोनां, नाथाय बुथारनाय, दाखाथि आरो जिनाहारि खालामनाय बायदि गोब्राब नङा। उत्तर प्रदेशआव आयेन बेरेखायै धोरोम सोलायहोनाय केसनि सायाव हियारिं खालामनाय जौसिन बिजिरसालिया बे बाथ्राखौ बुंदों। बेजों लोगोसेनो धोरोम सोलायहोनायनि अजदाव हमजानाय सासे उन्दै बैसोनि लाइमोननोबो जौसिन बिजिरसालिया जामिन होयो। बेनि सिगां बे केसनि नायबिजिरनाया उत्तर प्रदेशनि लवार कर्टआव सोलिगासिनो दंमोन, जेराव लाइमोननो जामिन होआखैमोन। बेनि उनाव लाइमोना एलाहाबाद गोजौ बिजिरसालियाव साफिदोंमोन आरो बेयावबो लाइमोननो जामिनखौ नेवसिगारदोंमोन, नाथाय जौसिन बिजिरसालिया लाइमोननो जामिन होयो। डनाल्ड ट्राम्पआ नैथि खेबनि थाखाय आमेरिकानि हादरगिरि महरै बिबान रुजुनायनि उनाव गिबि खेबनि थाखाय गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदिजों जानबुङाव सावरायहरदों। रिपर्ट बायदिब्ला ट्राम्प आरो मदिया भारत आमेरिकानि सोमोन्दो आरो दरनैबो हादरखौ गोख्रोंसिन खालामनायजों लोगोसेनो बुहुमनि गोजोननि सायाव सावरायज्लायो। ट्राम्पजों लोगोसेनो जानबुङाव सावरायनाय खौरांखौ गाहाय मन्त्रि मदिया गावनि ससियेल मिडिया एक्सनि हेन्डेलाव पस्ट खालामदों। गाहाय मन्त्रि मदिया लिरदों दि आंनि अनजाथाव लोगो डनाल्ड ट्राम्पजों रायज्लायनानै जोबोद खुसि मोनदों। बिथांनि जारिमिनारि फैफिन्नायनि थाखाय साबायखर होयो। जों गावजों गाव बुजिलायनायनि गेजेरजों गावजों गाव मुलाम्फा गोनां आरो फोथायजाथाव सोमोन्दो बानायनो थि खालामदों। जों जोंनि सुबुं आरो गासै मुलुगनि गोजोन, जौगाथाय आरो रैखाथिनि थाखाय ज' जानानै हाबा मावगोन। मख'नो गोनांदि थांनाय बोसोरनि 7 नबेम्बराव आमेरिकानि हादरगिरि बिसायख'थियाव देरहानायनि उनाव नरेन्द्र मदिया डनाल्ड ट्राम्पनो फन खालामनानै हामबाय हरदोंमोन। डनाल्ड ट्राम्पआ 20 जानुवारियाव आमेरिकानि हादरगिरि महरै बिबान लाजेनदोंमोन। बे फोरबोआव भारतनि थान्दै महरै बायजोआरि मन्त्रि एस जयशंकरआ बाहागो लादोंमोन। दिनैनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों। गोजोन्थों।